ইউপিগুলোকে ভোটই দিব না, একবারে বাদ ভোট দিব না। ব্রিজটা আগে বানাক, তার পাশে ভোট। আচ্ছা আচ্ছা আচ্ছা, ব্রিজ বানা লাগবে। ব্রিজ এতদিন হয়ে যায়, আমরা এত কষ্ট করে বেড়াবার লাগছি, বাচ্চা কাচ্চা স্কুলে আসতে পারে না। खुलुमबाय प्रमद बर' बिथांनि सुइजारलेण्डआवबो जे बायला जिला दालां थायो बेखौ रायजोफ्रा आसरित मोनदों आरो जोंबो आसरित मोनदों। आरो जाबादि बिथाङा खोथा होदोंमोन जेरावबो जौगानाय आरो गासैबो प्रब्लेमफोरखौ सल्भ खालामना होजोबगोन होननानै, नाथाय दिनै बिथांनि सुइजारलेण्डखौ लानानै रायजो खुंनाया फैयै फैयै 5 बोसोर जाफैबाय, नाथाय बिथाङा मोनसेबो रायजोफोरनि समस्याखौ समाधान खालामनानै होनो हायाखै। प्रमद बर' डाङरिया रायजोखौल' समस्या बेलाखौ समाधान কৰিব পৰা নাই, এইটো আজিৰ দিনত প্ৰমাণ হৈ গ'ল। কিন্তু खुगाया थाङो बिनिया बिराद गिदिर गिदिर मावनायनि आरो बिराद गिदिर गिदिर खामानि लाबोनायनि फारसे, नाथाय जेबो खामानियानो आवगायाखै। नाथाय रिबनखौबाबो हले बिथाङा हास'नायाव बिराद एक्सपार्ट, बेखेवनायावबा हले बिराद एक्सपार्ट। स' MLA जिरन बसुमतारी बिथां सारनि समस्थियावहाय ओरैबायदि मोनसे दालां नुजादों जेराव थांलाय फैलाय स्कुलाव थांनो गथ'साफ्रा मोनसे गामिनिफ्राय बै स्कुलसिम थांनो थाखाय गेजेराव दालां दं, बे दालाङा थाबायजाया, अबस्था गाज्रि, जायखौ नोंथांमोना इन्ट्र' भिडिअ'आव नुनो मोनदों। दिनैसिमहालागै बेफोरबायदि अबस्थाया थानो मोनलामोन बिथांमोननि खुगानि रहस्यखौ खोनासङोब्ला। नाथाय खामानिया जेबो आवगायाखै, जायनि थाखाय रायजो राजाफ्राबो प्रमद बर' बिथां दैदेननाय UPPL दोलोनो फैगौ बिसायख'थियाव भट होनो राजि गैला। आरो बेखौ आं नों बुंनाय बाथ्रा नङा, बेयो स्वयं रायजो राजाफ्रानो बुंनाय बाथ्रा। दालांखौ बानायना होग्रो, बे खम समनि गेजेरावबो बिथांमोना ब्रिजखौ बानायनानै होग्रो, बिनि उनाव भटआ ला, खोथाया नै बेबायदि। स' दिनैनि भिडिअ'आव बेनि सोमोन्दै मोजाङै फोरमानजों लोगोसे नोंथांमोनजों सावरायनो थांगासिनो दं। स' हेल' एभ्रिवान, वान सेकेन्ड वेलकाम बेक टु दा चेनेल। दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो गोसो गोथारै बरायदों, लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथांमोन बयबो मोजां दं। स' बोथोरा जोबोद गरम। स' बाथ्राखौ सावरायनो जागायजेननायनि सिगां जे माखासे रायजो राजाफ्रा मा बुंदों, प्रमद बर' बिथांखौ मानि थाखाय भट होआ, बिथाङा मा मावसननानै लाफ्लांखो, ना बिथाङा नायसनहैयाखै, ना बिथाङा जेबो मावाखै बे ओनसोलाव। बे मोनसे ओनसोलनि रायजो राजाफोर बुंनाय खोथाखौ भिडिअ क्लिप्सखौ ससे नायनानै लाग्रो। मानगोनां गाइस आरो रायजो राजाफोर, नै मावनानै होगोन, नाथाय दिनैसिम बे दालांखौनो नायसनाखिसै UPPL सरकारा। जों बुजिनो मोनाखिसै। दिनै MLA दं, MLA आबो बे दालांखौ नायसनाखिसै। MLA आबोथ' गोजाननि नङा, जोंनि जायगानिनो लकाल MLA। बियो मिथिगौ बे दालाङा गाज्रि होननानै, थेवबो बियो नायफैनो बेहाबो सम गैया। बियो मा गामि? 2 नं कक्सागुरि। 2 नं कक्सागुरि। बे दालाङा बेसे गोबावनिफ्राय बिदि बायनानै दङ? 1 बोसोर। 1 बोसोर जाबाय ना? 1 बोसोर जानायाव कुनु लकेल MLA बा MCLA बिसोरो नायफैयाखै नामा बे दालांखौ? ओमफ्राय दा मा रायजोफ्रा मा सुबिदा उसुबिदा बे दालां गैयियाव मा बादि अबस्थायाव दं? दालां गैयिनि थाखाय दिनै स्कुला जोंना बे दालांनि सानजा साइडजों दालां बारबोनांगौ गथ'फ्रा, खिन्थु दैज्लां सेरफाम माबा दै देरोबा गथ'फ्रा फैनो हाया। स्कुला खाथियावनो ना बहाय? खाथियाव, सानजाजों। दा बे स्कुलावहाय हाबफैग्रा गथ'फ्रा गासिबो दै हरिबारिनि गोजा ना? दैया देरोब्ला माने गथ'फ्रा स्कुलाव फैनो मोना। स्कुलाव फैनो मोना। आच्छा आच्छा आच्छा। ओमफ्राय दा मा लुबैदों नोंथांमोनालाय बे गामिनि जानानै मा बुंगोन? माने दिनै UPPL सरकारा 5 बोसोरानो जानोसै, जेनेबा 2-3 मास सल'सै, खिन्थु दिनै माने प्रमद बर'आ बुंदोंमोन जे जोङो जिकुनु समस्याखौ समाधान खालामजोबगोन, पाब्लिकनि मोजां मावनानै होगोन, नाथाय दिनैसिम बे दालांखौनो नायसनाखिसै UPPL सरकारा। जों बुजिनो मोनाखिसै। दिनै MLA दं, MLA आबो बे दालांखौ नायसनाखिसै। MLA आबोथ' गोजाननि नङा, जोंनि जायगानिनो लकाल MLA। बियो मिथिगौ बे दालाङा गाज्रि होननानै, थेवबो बियो नायफैनो बेहाबो सम गैया। আচ্ছা, আপনাদের এই যে দলংটা, এই দলংটা তো খুব খারাপ অবস্থা, যে যাতায়াতের জন্য অসুবিধা হইতেছে। আপনারা কি বলতে চান এই দালাঙের ব্যাপারে গ্রামের বাসিন্দা হিসাবে? এইটা দালাং মানে না বানাও পর্যন্ত আমরা এই ভোট দিতে পারবো না।
আর আসতে পারবো না, আর বাচ্চা কাচ্চাগুলাও স্কুলে আসতে পারবে না, যার জন্য এই ভোট কেন্দ্রকে উঠাই দিতে চাই। ইউপিপিএল সরকার যদি হয় আর 5 বছর হয়ে গেছে, তবু আজকা পর্যন্ত আমার ব্রিজটা বানাই দিল না, আমরা ইউপিপিএল ভোটে দিব না, আজকে থাকি আমার ইউপিপিএল থাকি বাদ। ইউপিপিএলকে ভোটে দিব না, একবারে বাদ ভোট দিব না, ব্রিজটা আগে বানাক তার পাশে ভোট। আচ্ছা আচ্ছা আচ্ছা, ব্রিজ বানা লাগবে, ব্রিজ এতদিন হয়ে যায়, আমরা এত কষ্ট করে বেড়াবার লাগছি, বাচ্চা কাচ্চা স্কুলে আসতে পারে না, কি ওই ইউপিপিএল কে নিয়ে ঘরে গাছ লাই, তার মানে আপনাদের মানে কোয়া লাগে না। नुनो मोनबाय साफ्रोमबो रायजो राजा मोनफ्रोमबो गामियाव थानाय रायजो राजाफ्रानो प्रमद बर' बिथांनि सायाव खुद्रिसारनाय लाबोदों आरो बेखौ नोंथांमोना नुगासिनो दं। दिनै फैयै फैयै बिथांनि प्रमद बर' बिथांनि सुइजारलेण्डखौ लानानै रायजो खुंनाया 5 बोसोर आगान होनसै। बे 5 बोसोरावबो बिथाङा जेबो मावनो हायाखै, खुगायावल' मावबाय थादों, मोगथाङाव बास्तबाव जेबो मावनो हायाखै, बेखौ रायजो राजाफ्रा दिनै फोरमान होबाय। नों आं होनाय नङा, बियो रायजो राजाफ्रानो होनाय प्रमाण। है प्रमाणটো राय सकले दिया प्रमाण, हयथ' आमी दिया নহয়। दा बेखायनो रायजो राजाफ्रानो देखायथारबायब्ला साननानै लादो आरो बिथांखौ खावलायबावदों, जोबसै खम समनि गेजेराव 2.5 मास 2 मासब्लाबो बिथाङा ब्रिज बानायना होथों, नङाबा बहुत मोननाय नङा। दा बियो मा सिम्बल, है কথা আমাক কারণে কি সিম্বলাইজ করে সিগনেল দিয়ে ইয়াত অটোটো আপোনালোকে ৰাইজসকল আপোনালোকে বুজিবলৈ পাইছে। নিশ্চয় প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়া আগন্তুক যিটো বিটিসি ইলেকশ্যন 2025 সেপ্টেম্বৰ মাহৰ হ'ব লগা বিটিসি ইলেকশ্যন, এই বিটিসি ইলেকশ্যনত प्रमोद बर' डाङरिया 0 होबोलै गई आछे। एटु खाथां प्रमाण, सारिदिगिनिफ्रायबो गासैनिफ्रायबो जे प्रब्लेम आरो प्रब्लेमल', जेबो समाधान गैया। आरो बे प्रब्लेमनि सायाव प्रब्लेम बिथाङा रायजो राजाफोरखौ लानानैनो पलिटिक्स गेलेबावो। पर्बतजरा ओनसोलावथ' बिथाङा भटखौनो मोनथारनाय नंला। नै साननानै नायदो, बै पर्बतजरा ओनसोलाव जे थार्मेल पावार प्रजेक्ट लाबोनो नागिरदों, बेखौ जे प्रमोद बर'आ अख्रा भाबै गायसननो नागिरदों, दुलाराय बर' फरायसा आफादाबो गायसननो नागिरदों, सोरबा बाथा देवानिफ्राबो गायसननो नागिरदों। नाथाय रायजो राजाफ्रादि हगारथारा, गाव गावनि मोन्थायखौ बोरै हगारना होनो? दा बेवहाय थानाय रायजो राजाफ्रा बिजेपिल' नङा, बिपिएफल' नङा, कंग्रेसल' नङा, इउपिपिएलबो जानो हागौ, सोरबाया बिजेपिबो जानो हागौ, बिपिएफबो जानो हागौ, गुबुन दोलोनि एपिबिनिबो थानो हागौ। दा बेफोर रायजो राजाफ्रा रावखौबो राजखान्थि बासियालासे गावसिनि मोन्थायनि थाखाय जुजिदों खौसे। दा साननांगौ बाथ्राया बेसो जे बेयाव थानाय रायजो राजाफ्रा सोरबाफोर जुदि इउपिपिएल दोलोनि सापर्टार्सफोर दंब्ला बिसोरथ' खम रागा जोंबाय। बे जोंनि गभर्नमेन्टआ, जोंनि प्रमोद बर' बिथाङा जोंनो बिथांखौ भट होनानै देरहादों आरो जोंखौनो बिथाङा गाख्रेबनो फैदों होननानै खम रागा जोंबाय बे रायजो राजाफोर। बेखौ इमाजिन खालामहरनायदो, बेनिफ्राय इमाजिन खालामनानै मोननाय खोथाखौ कमेन्ट्सआव लिरहरदो। स' थेंक इउ भेरि माच फर वाचिं।